Hello friends, welcome to my YouTube channel. दिनै जोंहा खुसेर बागानाव जोगोनार फिथाइ खानो फैदों। एजाबो खुसेर, एजाबो खुसेर। नै खुसेर सेर सेर मैथा होजोबो जोंनि एजा। गासिबो मैथा बागानजोब, खुसेर बागान। एजा नायहर, एजा गोजौबो दं। गासैबो खुसेर बागानजोब। आवगायथ' नों आवगायथ'। नै हाय होन। हाय होन। जाबाय। बयबो होजोबो आरोना बिदिनो खुसेर सेर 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 मैथा बेसे जानो। बैथिं गासिबो खुसेर बागानजोब हाग्रा गोजा। कार्बि आंलं हाजो नैखौ। मोनफैबाय लोगोफोर। नै भिन्दि, बिराद गोजान बै रोमै रोमै नुहुरनायनिफ्राय फैदों जों। गामिया बावैसो। बै टावार पस्ट मोननै नुनाया बेनिफ्राय फैदों जों। भिन्दि, मैथा, बेनिफ्राय दा दंबायो फानलु। थायगोन ना थायाखै? फानलु बागान। थाइनैल' मोनदों लोगोफोर। नै बेवहाय थाइसे, बे थाइसे, ओमफ्राय नैबे थाइसे। बेखौ लांना बेखौ लांनोसै। आं नागिरनायखौ देखायासै, बिराद हाग्रा गोजा नालाय। मालायनिखौ खायाखै दै। नै इजा साइडआवसो बे मालायनि, बे जोंहानि इजा साइडआवसो दङ नै।